गारमाया थरायदोंलै खिन्थु मिन्थिबाय रायजोफोर नायना ला बे मानसिया ओरैबायदि जहरा बियो लोगोफोर नायना ला नाम्बारखौ नायना ला नै बेनो हाग्रामानि पार्टिनो बेनो हाग्रामानि पार्टिया बिदि जायो हाग्रामानि पार्टिया नायदो नै हरनि 11ता जाबाय दा हरनि 12ता जानो थांगासिनो दं मिन्थिगौ बियो आंखौ हाग्रामानि पार्टि जानानै रायगासिनो दं नायना ला लाइभखौ शेयार खालामजोब बयबो बे समावहाय लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय जेन नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा चेनेलनि दारै नङाब्ला सोरनिबा फेसबुकनि दारै अलरेडि नुखादोंबो जानो हागौ थ' जेना जा लोगोफोर जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लाना फैदों नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनि इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर बेफोरबायदि भिडिअआ गोबां ससियेल मिडियानि दारै दावराव जागासिनो दङ बा भाइराल जागासिनो दं आरोना लोगोफोर थ' बेखौ लानानै सासे सिस्टारा ओरैबायदि बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ जोबजासिम नायलांग्रो अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय गारमाया थरायदोंलै खिन्थु मिन्थिबाय रायजोफोर नायना ला बे मानसिया ओरैबायदि जहरा बियो लोगोफोर नायना ला नाम्बारखौ नायना ला नै बेनो हाग्रामानि पार्टिनो बेनो हाग्रामानि पार्टिया बिदि जायो हाग्रामानि पार्टिया नायदो नै हरनि 11ता जाबाय दा हरनि 12ता जानो थांगासिनो दं मिन्थिगौ बियो आंखौ हाग्रामानि पार्टि जानानै रायगासिनो दं नायना ला लाइभखौ शेयार खालामजोब बयबो हाग्रामानि पार्टिनि मानसिया आंखौ हरनि 12तासिम डिस्टार्ब खालामो नायदो लोगोफोर नाय हाग्रामानि पार्टिनो नों लेवरा नोङो इन्दिपिखौ बदनाम खालामनाङा मिन्थिगौ नोङो स्टपनि नोङो I don't talk English, okay? बैथाला नोंखौ नाङा नों लोदिया नै लोगोफोर नायना ला एबायदि ब्लेकमेल खालामो हाग्रामानि पार्टिया BPF नि पार्टिया बिदिनो जाबाय दा BPF नि पार्टिया बिनो हरनि 12तासिम डिस्टार्ब खालामो नुदों लोगोफोर आंखौ नै बेलेगनि हिनजावफोरखौ डिस्टार्ब खालामो BPF पार्टिया ना लाइभखौ शेयार खालामजोब गासिबो आं जोंबायसो BPF पार्टिखौ मिन्थिबाना गाबोन भिडिअ बानायगोन जोंखावनानै भिडिअ बानायगोन आं गाबोनो मिन्थिबाय बैथाला Yes. लाजियाखै आङो स्टपनि बेबायदि बैथालाखौ लाजिया आङो BPF थ' बेनोमोन नङा होमब्ला लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंबा थारैनो मोनथिखाबाय जिहेतु सिस्टाराहाय बिथांमोना ससियेल मिडियायाव गोबाङानो गोसारद्लाबायबाय आरोना लोगोफोर थ' बेखौ लानानै बै सिस्टारा ओरैबायदि नोंथांमोननि सेराव फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामबाय बेनि गेजेराव आरो आं बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावगोन होननानै सानाखै जाबायदि बुंनांगौ बिथां सिस्टारनि गेजेरजोंनो नोंथांमोना मोनथिलांखाबाय नङा होमब्ला लोगोफोर आरो आं नोंथांमोनखौ बयखौबो मोनसेल' बाथ्राखौहाय रिकुवेस्ट खालामो जेन नोंथांमोना गोसोआवल' लाखि बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ माब्लाबाबो दा मावसै आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेराव आं निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियावहाय नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय